खुलुमबाय। दिनैनि खन्थाइनि मुं जिउनि थांखि। खन्थाइखौ दैथायहरदों फंबाय सुगुमसा बर'। गामि मानतिगिरि, जिल्ला उदालगुरि। आरो खन्थाइखौ आवरायगोन मनेस्वर बर'। गामि 2 नं नारुवा, जिल्ला नलबारि। फैदो बिदिब्ला फंबायनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। जिउनि थांखि। सिखारदोंमोन आं खोमसियाव, हारदोंमोन आं सानसे फुङाव। लोगो मोनदोंमोन गोबां मानसि, होमब्लाबो माहाय हास्रि हास्रि। हारदोंमोन आं सिमा गैयै थांखियाव। बिनि गेजेराव गोबां जेंना, नुहुरबाय आं दोंनै लामा। माबेखौ बासिगोन आं हमदां हाला, दोंनै लामायाबो नुहुरस' हाया। बासिबाय आं गावनि लामाखौ, जेराव आंनि लिरनाय होनायनि लामाखौ। जि नांगौ बिखौनो मोनबाय, लाबोबाय आंनो गोसोआव गोजोननाय। आरो जिउआव सानस'हायै मोनथाय। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।